दासिम भेरगाव बियाबाव जोंहा जिहेतु टिकेट दाबिदारा सानै दङमोन सासेया थांबाय आरो सासेया दङ बे साइटि जोङो एसे दुरबल जादोंमोन गेजेराव नाथाय दिनै नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव नुनो मोनगोन निउज पर्टेलनि गेजेरजों नुनो मोनदों जे बहुत जोरदार भेरगाव समस्तिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो जाफोरखौ दिनै थांखि लानानै रायजोनि गेजेराव बिपिएफ दोला बे भेरगाव समस्तियाव हाबदों माने 100% दिनै देरहानायनि लामायाव फैबाय होनना जों बुंनो हायो आरो गोबां जयनिं प्रग्राम जोङो होनाय जाबाय बेखाय कुनु बिजेपि आरो इउपिपिएलआ दिनै बे भेरगाव समस्तियाव फेक्टर नङा होननानै आं दिनै बुंनो हायो। इन फिउचार जों मिथिगौ जे नोंथाङाबो माने सासे बिपिएफनि जानानै गोख्रोङैनो नांगासिनो दङ बिपिएफ हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय नोंथाङाबो बिसायख'थि गेलेनायनि थांखि दं नामा? बिब्दिहै थांखि आंहा गेलेनायनि गैया टिकेट दाबिदारबो आङो नङा एज ए अल गासै बिटिसियावनो जों केम्पिं खालामो दा केम्पिं खालामनाय हिसाबै आङो नैबे लकेलाव बांसिन दा गोसो होनाय जादों कारन जोंहा सासे मैखोम लिडार आगुनि डिपुटि स्पिकार नेर्सोन बर' सारा बिपिएफ दोलोखौ नागारना थांनायनि उनाव जिहेतु बेयाव सासे दैदेनगिरिनि आंखाल जानानै फैबाय बिनिखाय आंखौ गोजौनिफ्रायनो नोङो बे भेरगाव समस्तियाव थानानै मैखोम बाहागो लानानै नोङो खामानि मावदो होननानै आंखौ नेहाथारि बिबान होनाय जाबाय बे साइटि आङो नेहाथारिनि बिबानखौ रुजुगासिनो दङ दासिम दिनैनि तारिखहालागि आङो कुनु टिकेट दाबिदारबो नङा आरो बियाखै नाथाय जिहेतु आंबो सासे राजनितिकनिनो दैदेनगिरि हिसाबै सोरबाया बबेबा एंगेलनिफ्राय गोजौनिफ्राय नोङो गेलेदो नोङो बिदि खालामदो होननानै जुदि गोजौनिफ्राय अर्डार होयोबा बे साननो गोनां बायध' जागोन आं दिनै बेखौसो बुंदों सिदा सिदि खोथाखौ आं बुंदों आंहा टिकेट दाबिदारबो नङा आं टिकेटबो बियाखै आरो बिब्दि आं एप्लिकेसन होग्रा सासे बेक्तिबो नङा। दा नोंथांनि भेरगाव समस्तियाव नुनो मोनो जे बेयाव दङ एमएलए हिसाबै बिश्वजित दैमारि बिजेपिनिफ्राय आरो गुबुन फारसेथिंजाय इउपिपिएलनिफ्राय इएम हिसाबै दावबायसा बर'आ दं अब्ला बे बिथिङाव कन्टेस्टआ टाफ जानायनि लामायाव नुहुरो नोंथाङा माबायदि लादों? आङो इउपिपिएल लाइनखौ एसेबां गुरुत्त लायाखै आगोल किन्तु बिराद टाफमोन देरहादोंमोनबो 6000 भटआव देरहानाया गोरलै बाथ्रा नङा आरो जोङो नैबे एमपि इलेक्सनाव जोंहा एसे भटआ बारिबाय आरो जों दा खमसे खम 1300सो भट माबाखौ भटारखौ जों दिनै गोदानै जयनिं होबाय प्राय भाग बियो इउपिपिएलनि भट दा इउपिपिएलखौ आङो भेक्टर लायाखै बिजेपियानो सेकेन्डआव जागोन बिजेपिजोंनो नांनाय जागोन आरो कन्टेस्टआ बिजेपिजों जागोन आरो गोबां काहानि दङ बेयाव इउपिपिएलआ मानो थाखाय फेक्टर नङा आरो इउपिपिएलआ दिनैनि तारिखआव मा जानो थांगासिनो दं एज ए अल आंनि केम्पेइनजों नङा सोरनिबा बुंनायजों नङा रायजोआ मेगनजों नुदों साननो हादों साननो हानाय बिबेक दं बेफोरखौ लानानैनो दिनै रायजोआ बिपिएफनि फारसे हाग्रामा मुलियानि फारसे मोनसे आखरखन मोनसे साननाय नोजोरा गोग्लैदों बेयावनो प्लास जोंनि मावनाय सोरनिबा मावनाय आरो खस्थ'जों बांसिन प्लासखौ जों मोनगोन होनना आसा खालामो आरो बेवहाय जोंहा कन्टेस्टआ जागोन बिजेपिजों जागोन बिजेपिजोंनो जोङो दिनै माने कन्टेस्ट खालामनानै देरहानाय परिबेसखौ जों खालामनानै लानांगोन। नोंथाङा भेरगाव समस्तियाव माने नोंथांनि दैदेननायावनो कारेलि बानायनाय नुदों आरो गुबुनावबो कारेलि बानायनाय नुदों आरो जयनिंनि हाबाफारिखौबो बिपिएफ हान्जाया लागासिनो दं दा उदालगुरि जिल्ला हिसाबै बे बाराव बिसायख'थियाव बेसेबांसो देरहानायनि आसा लादों? उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा एसटि समस्तियाव 7टा दङ मोनथामा अपेन जेनेरेल जाहैबाय बे 7टायाव 7टाबो जोंहा पसिबोल जानानै फैबाय नोङो ओरै 5निफ्राय बेयाव बिपिएफ आरो बिजेपिल'खा मोननैनिफ्राय मोनसे देरहागोन रौतायाव जोंहा थांनाय एमपियावनो जों 8000 बारा आगोलनिख्रुइ जोङो मोनदों
नोंहा MLA सेगमेन्टआव थांनाय MPआव गबिन्द बसुमतारी बिथांनि समस्तियाव थांनाय MPनि MLA सेगमेन्टआव जों देरहादों बे क्लिन सिटखा उदालगुरि पार्टआ क्लिन सिटखा बेयाव कुनु UPPL आरो BJPनि परिबेस गैला जोब्बाय किन्तु नैबे जोंहा फेरगाव साइडआव गैया नङा BJPनि एसे प्रभाब दङ जोंहा BJPनि EM दङ UPPL गैखाया जोंहा माबायाव ओइ नने सेरफाङाव जोंहा ओरै मोदैगुरियाव BJPनि EM दङ UPPL गैखाया -2 आरो जोंहा ओरै ओइ खैराबारि दङ BJPनि MCLA दङ -3 UPPL बेयाव BPF आरो BJP ल'खा दा नैबे टंला आरो नै खालेंदुवार आरो नै फेरगाव आं दि बुंखाबाय खालेंदुवाराबो खारेंदुवार आरो भेरगाव सबनिसे गाज्रि अबस्थाया UPPLआ बे मोननै समस्तियानो नोंसोरथ' नुखाजोब्बाय आं बिथा खोथाखौ बुंला दा अब्ला नों बबेयाव देरहागोन UPPLआ बबे मोनसे समस्ति दं आं बुंजोबखाबाय बै 5निफ्राय माइनास खामै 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 दिनै बे आंनि समस्या दंफैयो गेजेराव मोजांमोन नाथाय नों रायजोनि प्रति नोंहा जुदि आखरखनानै गैलाबा मावनो लानाय साननाय बुंनाय कमिटमेन्ट होनाय रादाय हानाय गासैबो खोथायानो जुदि नोंहा जुदि फेलार जाबायब्ला रायजोनि नोजोरा दिनै UPPLनियावनो बांसिन गोग्लैबाय आरो जा गोग्लैबाय दिनै रायजोनि नोजोरनिफ्राय बिसोरो दिनै आनजायनो गोनां जादों गोबां जायगायाव मिटिं खालामनो हायाखै बिसोरो नाथाय दिनै रायजोआ जोंखौ लिंदों रायजोआ जोंखौ इनभाइट खालामदों रायजोआनो दिनै जइनिं जादों खमसेम जों 11तासो बर' गामिखौ जों क्लिन चिट खालामबाय बेखौ आं बुंनांगौ नङा BJP आरो UPPLआनो बबे बबे गामिखौ जों क्लिन चिट खालामखो बिथांमोनानो मिथिगौ थांनाय माखासे बिसायख'थियाव नुनो मोनदों फरायसा आफादा UPPLखौ मदद खालामनानै थोंजोङैनो मदद खालामदों बा नों BJPखौबो होनांगौ बे बिथिङाव नोंथाङा UPPLखौ उदालगुरि जिल्लायाव लोरबां जाबाय होननानै माबायदि दा लोरबां जानायनि एन्सारा बेनो जोंहा थांनाय MP इलेक्सनाव बेयाव सोर थाफैदों सरकारा सोरनि फान्डिंआ सोर होनो हायो नङा होमबा नोंहा आसामनि मन्त्रि MLA MP मिनिस्टार नोङो उदालगुरियाव थाफैदों अब्लाबो जों BTC सेगमेन्टआव MLA सेगमेन्टआव जोङो गबिन्दनि सानि समस्तियाव देरहादों बे जोंनि देरहानायनि मोनसे गोजौआव थांनायनि लामा आरो रौतायाव मन्त्रि MLA MP थाब्लाबो जोङो रौता समस्तियाव 8000 सिगांनिफ्राय बारा मोनदों आरो बिनिफ्राय रिप्लाइक आं मा होबावगोन आरो नैबे BTCआव बेसेबां लोरबां जाबावगोन दाथ' आरो जोंनि आफननिनो मोनसे इलेक्सन जाहैबाय नों मन्त्रि MLA दङब्लाबो फैसा गारदोंब्लाबो रायजोआ जोंजों नैबे फेरगावआवबो जोङो सिगांनिख्रुइ बारा भट मोननो हादों दा उनावसो फैनांगौ जोङो किन्तु गोजौआवसो थांदों आरो दा जा गोजौआव थांबाय आरो जों जइनिं होबाय 1000नि गोजौआव जों जइनिं होबाय आरो जोंहा नै साइन्सनाव जइनिं जानो थांगासिनो नोंथांमोना नुगोन